हेलौ लोगोफोर गिबि-गिबियावनो गासैखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरनाय थाबाय। जोङो दा लोखि फुजायाव बेरायहैनो नागिरदों। लोगोफोरबो दङ, आब'मोनबो दङ। जों गासैबो ज' लोखि फुजाखौ नायनानै फैनो नागिरदों आरो। बिराद अखासो हादों, ओमफ्रायो दा हाथ'वाखै आरो। दसे बेयावनो नायनानै फैनो होननानै जोङो सानबाय आरो। बिदिबा लोगोफोर थौदो आंनि बेरायनायखौ एसे नायलांबानो जाबाय। नै गासिबो जमा जाजोब्बाय, दा थांनो ओंखारबाय आरो। फैबाय थादो। थांगासिनो थाबायगासिनो मोनथ'वाखैनो दाबो। मा जागोन फुजायाव? जागोन बाय चावमिन, ओमफ्रायो बैयो दावदै मा? आं मिथा दावदै आमलेट। नामखौबो मोजाङै मिथिया। चिकेन चावमिन जागोन, मम' जागोन, ओमफ्राय नै सासेया जोंना आबै बुरिया मिथाफान जायोनो। जंगलि जोंना लामाया। बल खेल जादोंमोन, ओमफ्रायो फाइनाला गाबोनसो जागोन। दा गेलेनो रेडि जाहांबायानो मालाय। नै एसे नुहुरो, लामाया गोजानसोमोन नालाय, होमबाबो आं लाहरबाय आरो ओंखायनो। दाहाय जोंबो नायनो फैगोन। नै जोंना नोलोबारि हाथाया मोनबाय। नोलोबारियाव मंगलबार हाथाय जायो नैथिंजाय। सिगाङो बै बेलेगथिंमोन, ओमफ्राय दा इथिंजाय लाबोबाय। बिराद बरिया जाखायो दाना, ब्लां ब्लांनो गोसो बायदि गुवारनो। गुवार नङानो गुवार। फुजायाव फैनायाव जोंहा गणेश बाबाखौनो लोगो मोनबाय। ग्रोबनो बिराद मोजां लोगो मोनफैखादों। मानै जरासेखा। एसे साइड जाना दांनाय जागोन। बरिया मानै नै लोखि फुजायाव थांनो ओंखारफिनबाय। मैयायो भिडिअखौ लानोनो हादिया। दिनै सेकेन्ड दे आरो, सेकेन्ड देआवबो बेरायहैफिनो होननानै जोङो ओंखारदों आरो। ओमफ्राय मैया अखा हानायनि थाखायनो भिडिअखौ लानोनो हादिया। ओमफ्राय दिनैबो मा जायो मिन्थिया। दिनै मुर्तिखौबो दिनैसो खुलुमगोन। मैयायो खुलुमनायानो जादिया। मैयायो हरावसो बहायबाय नालाय, जों सानावनो थांदोंमोन नालाय। ओमफ्राय दिनै सानाव खुलुमहैनोसै। नै जाना बिब'आ बिनानाव, ओमफ्राय लोगोफोरबो दं आरो मैयानि लोगोफोरानो। मटि नै निजिरा ब्लगखौ लोगो मोनबाय। फुजानि ब्लग लादों इबो। थांगासिनो जोङो दायो। सासेलाय फैगासिनो उनाव। हायखौ नुबाय एसे।
एसे गेसें जाबावबायसो खोमा नै नोंसाखौ खुलुमनो फैदो नामा जोंखौबो भिडिअ लानोसै नामा लाखादों नुलायलाया नै मानसिजोंनो खुलुमनो होंगो दोंगो जानानै होदों एबारसो फार्स्ट टाइम दख'ना गाननो फैदों जोंनि लोखि फुजा लोखिखौ आरो खुलुमखांनानै फैबाय नै जोंहा दासो आंना फिसासा होनो हाया आरो बिदिखौ थाखाजोब्बाय ओमफ्राय आंनि सेन्देलखौ सोरबा गानलांबाय सोलायजाबाय सेन्देला बेटा यो बेटा मैंने दखानाव गय जानो फैदों खावदो खावदो मा ओंख्रि ओंख्रि रायज्लायनोसै बे मा ओंख्रि गुगुनि दाउदै ओमफ्राय नारजिजों अमा बेदरबो मोनो होनदों नामा दङ जानो हागोन फैदो रायजोफोर ओरै गय जालां गय नै দিব পুরা এশো সবটো এশো নেকি সব এশো সব এশ সব এশো যি থাকি লয় আহক আহক আৰু এশ কোম্পানী 100 টকীয়া কোম্পানী লৈ লওক बोरोंसे नैथ' जि बरियाखा ओइ माबा सुमित्रानि फिसाखौ माबालाय আমাৰ কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিবলৈ চহী প্ৰথমে हाबाफारिखौ जागायसिगोन बेखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों नै जोंना मेडम नावनी सुबनसिरि जलविद्युत प्रकल्प आर्थिक हाउजर स्वर्गीय তাৰপিছতে আমাৰ আহিব presidential certificate by Mr. Rupnath Sorgiani by Mr. Ratan Bhusmotari advisor UB Theo তাৰপিছত আমাৰ আছে felicitation to the members of Review Board তাৰপিছত আছে আমাৰ starting of the final match Korea, mozaik Chief guest Mr. Vipin Gupta